खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सोलोंनायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोलोंना बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै खावलायहरनाय जायो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांहोनानै मानो होनोबा आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौसो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजनानि 16थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हासिगोन दै थाबैनो दा बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां माला मोनगोन आं बेखौबो खोन्थाहरगोन आरो सोर बायदि मानसिया मोननो हानाय नङा पीएम किसाननि बे 16थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलां आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासिबनिसिमबो गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदानै फैनाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो आपडेटखौ मोनबाय थानो हायो नोंथांमोना नायनो हागोन जोंहाथ' बे पीएम किसाननि 15थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना थांनाय नभेम्बरनि 15 थारिखआव नोंथांमोना मोननो हादोंमोन जायफोर नोंथांमोना मोनाखैबा नोंथांमोना सिन्था खालामनो हादै नोंथांमोना जेनेबा माबाफोर मोनसे प्रब्लेम जानायनि जाहोनाव नोंथांमोना बे पीएम किसाननि 15थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोनाखैबा नोंथांमोना सिन्था खालामनाङा मानो होनोबा नोंथांमोना जा मोनसे प्रब्लेम जानायनि जाहोनाव नोंथाङा फैसाखौ मोननो हायाखैमोन बे प्रब्लेमखौ जुदि नोंथाङा मावनानै लाबायबा नोंथांमोना नैबे पीएम किसाननि 16थि इनस्टलमेन्टनि फैसायाव नोंथांमोना जयैनो मोनफानो हागोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम जानानै दङबा नोंथांमोना बे खामानिखौ मावना लाबानो जाबाय जाहाथे नैबे फैबाय थानाय 16थि इनस्टलमेन्टनि फैसायाव नोंथांमोना फैसाखौ जयै मोनफानो हायो दै दा बिनिफ्राय जोंहा बेहाय माखासे डेट होनाय दङ आं बेखौ दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों जोंहा थांनाय नभेम्बरनि 15 थारिखआवसो फैसाखौ होदोंमोन दा बेहाय नोंथांमोना नायबा नुनो हागोन थांनाय बोसोरनिखौ बेहाय आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों गिबियावनो नोंथांमोना आं दायो खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बे पीएम किसाननि 16थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ माला मोननो हागोन नोंथांमोना थांनाय बोसोरनिखौ नायोबा थांनाय बोसोर माने 2023 मायथाइयाव नोंथांमोना नायनो हागोन फेब्रुवारि मासाव नोंथांमोना पीएम किसाननि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हादोंमोन दा बेनिखायनो जोंहाथ' दा मा मास जागासिनो दङ दायो जोंहा जानुवारि नालाय जोंहा फेब्रुवारिया मोननो थांगासिनो दङ गैलानोसै बे जानुवारि मासा जोबनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना बे पीएम किसाननि 16थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना नैबे फेब्रुवारि मासाव मोननो थांगासिनो दङ दै नाथायबा आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो हानाय जानाय नङा जेनेबा नोंथांमोना फेब्रुवारिनि नैबे थारिखआव मोननो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनो हाया दै मानो होनोबा जोंहा बेहाय डेटआ एसे सोलाय सोल' जानो हागौ जेनेबा 29 फेब्रुवारियावबो मोनहैनो हागौ नोंथांमोना नङाबा बिनि सिगाङावबो नोंथांमोना मोननो हागोन जायखिजाया नोंथांमोना फेब्रुवारि मासाव पीएम किसाननि 16थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हागोन दै दा बेखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिजोब्बाय पीएम किसाननि बे 16थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना माला मोननो हागोन दा बिनिफ्राय बायदि जोंहा सोरबायदि मानसिफ्रा नोंथांमोना पीएम किसाननि बे 16थि इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हानाय नङा आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों इकेवाइसि जायफोर नोंथांमोना होआखैना नोंथांमोना इकेवाइसिखौ होथारनो नांगोन दै माने एसे सिगां जायफोर इकेवाइसिखौ होआलासिनो थानायमोन नोंथांमोना माने पीएम किसान इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हादोंमोन दा बिनिफ्राय नैबे 16थि इनस्टलमेन्टनिफ्राय नोंथांमोना माने पीएम किसाननि जायफोर नोंथांमोना इकेवाइसिखौ होना लायाखैबा नोंथांमोनाबो एबारनिफ्राय फैसाखौ मोननो हाथारलानो दा बेनिखायनो नोंथांमोना इकेवाइसिखौबो होना लाबानो जाबाय लेन्ड सिडिंआथ' 100% नोंथांमोना खालामना लाखानांगोन लेन्ड सिडिं खालामाबाथ' नोंथांमोना फैसाखौ मोननो हाखाला बिनिफ्राय बेंक एकाउन्टखौ नोंथांमोना आधारजों लिंक खालामना लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना सिगाङाव मोनबाय थायोमोन बिनिफ्राय माबा मोनसे जाहोननि थाखाय नोंथांमोना मोनबा बेखौ नोंथांमोना गावबागावनि बे पीएम किसाननि स्टेटासखौ नायनानै नोंथांमोना गासिबो खामानिखौ मावना लाबानो जाबाय अब्ला नोंथांमोना जेसांखिनि इनस्टलमेन्टनि फैसाखौ सिगाङाव मोनाखैमोन बेनि गासिबो फैसाखौ नोंथांमोना खेबसेयैनो जयै मोननो हागोन जेब्ला जोंहा बे पीएम किसाननि 16थि इनस्टलमेन्टनि फैसाया हाबो दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना पीएम किसाननि बागै सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामहरनो हागोन जेनेबा जायफोर नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम जानानै दङबा पीएम किसान एकाउन्टआव नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव आंनो खोन्थाहरबानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ गासिबो लाइक खालाम चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ मोननो हायो गोजोन्थों